बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। नेपाल हादरनिफ्राय डिप्ल'मा खालामनो फैनाय सा 7 बर' मेसे फरायसाफोरखौ मदद आरो थुलुंगाखां होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। आसामनि गुवाहाटी डाउनटाउन मुलुगसोलोंसालियाव नेपाल हादरनिफ्राय सा 7 बर' एबा मेसे हारिनि फरायसाफोरा डिप्ल'मा कर्स खालामनो फैदोंमोन। बै फरायसाफोरखौनो मदद आरो थुलुंगाखां होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'नि मदद आरो थुलुंगाखां होनायजों नेपाल हादरनि सा 7 फरायसाफोरा 3 बोसोरनि डिप्ल'मा कर्सखौ फोजोबबाय। फरायसाफोरा न' फारसे थांफिननायनि सिगां थांनाय हरनि समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'खौ लोगो हमो आरो जथायै सावरायो। फरायसाफोरा गावसोरनि 3 बोसोरनि सोलोंथाइ लानाय समाव बिजाबनि गोनांथि, हस्टेलाव थानाय, जानाय लोंनाय बायदि गोनांथिफोरखौ आबुङै मदद आरो थुलुंगाखां होनायनि थाखाय साबायखर बावदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'खौ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'नि मदद आरो थुलुंगाखां होनायजों गावसोरनि सोलोंथाइ लानायखौ फोजोबनो हानाय आरो थांखिसिम सौहैनो लामा दिन्थिनानै होनायखौ फोरमायस' हायै खुसिजों साबायखर बावदों फरायसाफोरा। मख'नो गोनांदि नेपाल हादरनि सा 7 फरायसाफोर फारियै सुदीक्षा मेसे, मनिका मेसे, विनोद मेसे, सुनीता मेसे, सूरज मेसे, सुस्मिता मेसे आरो ममता मेसेया बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'नि मदद आरो थुलुंगाखां होनायजों डिप्ल'मा कर्सखौ आबुङै फोजोबनो हायो। नमस्ते, माय नेम इज़ विनोद मेचे। इधर आके बहुत सीखने को मिला है, लाइक नेचुरल वगैरह, इंसान वगैरह सब अच्छा से जानने के लिए मिला है। सो अभी लास्ट ईयर है, ये कंप्लीट हो गया है। सो आज हम लोग जाने वाला था, इसलिए एक बार चीफ सर को मिलके जाएगा बोल के सोच के आया था। हाँ, मिला है। क्या डिस्कस हुआ है? डिस्कस ऐसा हुआ है, बट एजुकेशन और क्या करेगा जाके, किधर करेगा, नेपाल में ना इंडिया में। एक्सपीरियंस बताओ। मेरा नाम मनिका मेचे है। मैं यहाँ पे मेडिकल लैबोरेटरी टेक्नीशियन पढ़ने के लिए आया था। और उसके बाद जो रमद बर'आ ने वो चीफ रमद बर'आ से हमारे लिए किया, वो हम लाइफ टाइम वो हमें भूल नहीं सकता है। वो हम बहुत थैंकफुल है उसके लिए, हमारे चीफ सर रमद बर'आ। और अभी जाके इंटर्नशिप करेगा और उसके बाद लाइसेंस के लिए जॉब निकालेगा, लाइसेंस। और मैं भी नेपाल से हूँ। मैं यहाँ पे आसाम डाउनटाउन यूनिवर्सिटी में रेडियोलॉजी डिपार्टमेंट में पढ़ाई कर रहा था। और अभी मेरा फाइनल सेमेस्टर का एग्ज़ाम ख़त्म हो चुका है। तो मुझे अभी इसके बाद मेरा तो अभी सिर्फ डिप्लोमा है, इसके बाद मुझे बैचलर भी करना था। तो इसमें भी प्रमोद सर मेरा मदद करेगा बोला है, तो इसके लिए मैं उनका बहुत बहुत आभारी हूँ। मैंने मेरा पूरा फैमिली आभारी है। प्रमोद सर यहाँ का बोर्डो लोगों ने जैसे मेरा मदद और हमारा मदद किया है, इसके लिए हम सब लोगों को शुक्रिया कहना चाहते हैं। बहुत बहुत खुशी मिला मिलके सबको। अब असम में और पढ़ना चाहते हैं? हाँ, मैं और पढ़ना चाहता हूँ। My name is Mamta Mechi and I am from also Nepal. And I want to thank our chief sir for supporting us throughout our journey. As our course has completed now. Thank you. Now you are going to? Yeah, we are going back to Nepal, and I will join the internship, and after that I will apply for a job. In Assam? No, in Nepal. But if I get there, I will try here also. आंनि नामा सुनीता मेची। आं नेपालनि फ्रम फैदोंबाय फरायनो डायलिसिस टेक्निशियन। So I have completed my course suddenly. So now, so I really want to thank our chief sir who have supported in our study till now. So we really appreciated him. Dialysis technician. Dialysis. 3 years. 3 years. यहाँ पर कहाँ लिया था? असम डाउनटाउन यूनिवर्सिटी। हाँ। तो आप लोग जो यहाँ जो कोर्स लिया था, शिव सर ने व प्रमोद बर'आ सर ने आप लोग सपोर्ट किया? जिससे किसे सपोर्ट किया, मतलब उसने वहाँ सर ने हम लोग को 3 इयर्स जो कोर्स किया है ना हमने, हॉस्टल का फ़ी वगैरह और एवरीथिंग हम लोग को इधर सपोर्ट किया है। मतलब
एज अ गार्जियन अल्सो। ऐसे गार्जियन हिसाबै आप लोगों को जो प्रमोद बड़ा सर ने Hi, my name is Diksha Meche and I am also from Nepal. I have came here in Assam to do my dialysis technician course that I have completed, which was for 3 years. And today we met our chief sir. So before going Nepal, that much. Thank you. मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स सिविं टेक्नोलॉजी 1 इयार कर्स बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ बेयाव CIPET टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन